Hello guys, welcome to my YouTube channel. चेन्नाइनि गामियारि प्लेस लोगोफोर नायलांबाय था भिडिअखौ चेन्नाइ तामिलनाडुनि गामियारि जायगा गामियारियाव मालाय इसिना न'आ गामियारिनिबाबो न'आ पाकानि जाजोबो गभर्नमेन्टनिफ्राय मोनोना इसिना गभर्नमेन्टनिफ्राय गासिबो न'फ्रा जोंनि बायदि हानि गैया रावनाबो गासिबो पाकानि गोजा गामियारिबाबो आरो एसे डेभलप जायगा ना न'फ्रा मोजां लामाफ्राबो पाका गोजा गामियारिबाबो लामाफ्राबो मोजां न'फ्राबो माने मोजां गोजा आरो हानि न'खौनो नुनो थाङा मथेथ' बिसोरनि जायगायाव दुखियाबाबो गोरिबबाबो माहाजोन बै सिख्लाफ्रा नायनोबा तामिल सिख्लाफोर न'फ्रा नुवाखै मोजां गोजा गामियारिबाबो दामि साफा जोंनासो गामियारिनिबो हानि गोजा बिसोरथिं हानि न'खौनो नुवा मथेथ' गासिबो पाकानि धालिनाय गोजा जायगाफ्रा मोजां बेरायनो खिन्थु गरम बारा आरोना बिथिंजाय गासिबो मोजां गोजा उखुमाथ' इसिनिथिं थिंनिबो थाबावासो एकथालाबाबो माबा पाकासो दालिखायो डाइरेक्ट ओमफ्राय बेसे मोजां न'फ्रा पाकानि गोजा दालिनाय गामियारिनिबाबो बेयो जाहैबाय बाजार फिसा मार्केट ओरैनो फिसा बाय लोगोफोर